12 नं चिरांदुवार समस्टिनि सिङाव जोंहा नैबे लावख्रिगुरनि साहा 1 नं कुसुं दैसा 2 नं कुसुं दैसा आरो बेबादिनो लालाय दैसा ओरैहाय नाखेदारा ओरैहाय खोलाहा साम' दैसा आरो गोबां गामि खोलाहा थानाय बे गामिफोरा दिनै नैबे बुहुर एबा निज्ला दैनि गेजेरजों गोबां जोंहा खैफोद सिमानि गेजेरजों दिनै रायजो जानायखौ जों नुदों। दिनैहाय जोङो नैबे बोसोरावनो दिनैहाय जोङो खुनथाम गिदिर बाना जानानै थांनायखौ जों नुदों। दाख्लैहाय जोंहा लावख्रिगुरियाव गोबां बेबायदि दैबानाजों हा खुरखानाय जों बेखौ नुनो मोनदों आरो दिनै फैयै नैबे लावख्रिगुरिनि साहाजों 4 किल'मिटार 5 किल'मिटार बे साहाजों जोंहा दिनैहाय नैबे 1 नं कुसुं दैसा 2 नं कुसुं दैसा लालाय दैसा बे गामिनि साहा गोबां जोंनि भुटाननिफ्राय फैनाय दैया जोंनि बे गामिखौ खुरखानो लागासिनो दङ आरो बे गामिजोंनो दैया बोहैलांगासिनो दङ। थांनाय समावहाय बाहाय एसे माथावरि खोनाय जादोंमोन, बेजों एसे रैखा जादोंमोन, खिन्थु देग्लाय नैबे माथावरियाबो बायनानै बै गामिसिम थांनायखौ जों नुदों आरो बे गिथावना जे थासारि बेखौ नोजोर लाखिनानै जोंनि बिटिआरनि EM सार रन्जित बसुमतारिया मैयानिफ्रायनो बे होबथानायनि बेखौ दानखेनायनि बेखौ जावखेनानै गुबुन साइडजों हरनायनि थाखाय खामानिया सोलिगासिनो दङ आरो दिनैहाय जोंनि बे ब्लक कमिटिजों लोगोसे जोंनि प्राइमारि कमिटि BCDC आरो बे ओनसोलाव थानाय गोबां रायजो राजाफ्रा दिनै बाहाय लोब फैनानै बेखौ होबथानायनि थाखाय खामानि मावगासिनो दङ आरो निस्सय बेखौ होबथानो हायाबा जाफैबाय थानाय बे गोलाव मोनसे संसार जानाय बे संसार जानाया निस्सय खैफोद गोनां जागोन बेखौ जों नुदों आरो जोंहा बे खोलाहा थानाय जोंनि नैबे नाखेदाराजों लोगोसे जोंनि नैबे सान्तिपुर खुंग्रिं आरो रुनिखाटा बे जायगानि गोबां रायजो राजाफ्रा निस्सय भुगिनांगोन जों बेखौ नुहुरदों। आंसो खावलायबावनांगौ जोङो सरकारनि जानानै आं बेखौनो खावलायनो लुबैदों जे जोंहा दोलोनि जानानै आं बेखौनो खावलायनो लुबैदों जे थांनाय बोसोराव थांनाय 2022 मायथाइनि 12 जुलाइआव आसामनि जोंहा गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बाहाय लावख्रिगुरियाव फैदोंमोन, बे दैबानाखौनो नायफैदोंमोन। बे दैबाना नायनो फैनाय समावहाय रायजो राजाजों गोबां खोथा बिथाङा सावरायलांदोंमोन आरो बिथाङा जोंनो मोनसे खोथा होदोंमोन, बेखौ पार्मानेन्ट सलुसन खालामनानै होनायनि दायित्वखौ लादोंमोन। नाथाय जों फैयै दिनै बोसोरसे बोसोरनै बारलांबाय, नाथाय दासिमाव नैबे होबथानायनि जे बेबस्था बे बेबस्थाखौ जों दासिमबो नुनो मोनाखै। आङो बेखायनो बिटिआर सरकार आरो आसाम सरकार आं बिथांमोनखौ खावलायगोन जाहाथे बिनि सायाव थाबैनो पार्मानेन्ट मोनसे सलुसननि थाखाय राहा लानो थाखाय आङो बिथांमोनखौ खावलायगोन। लोगोसे बेखौ पार्मानेन्ट सलुसन खालामनांगौ जायोबा जोंहा RCC कमप्लिट बेबादि सिमेन्टनि गेजेरजों दाहालाय खालामब्लासो बिनि सलुसना जागोन आं बेखौ नुहुरदों। जोङो बुंनो थाङोबा बै निज्ला नैबे ब्रिजनिफ्राय देवसि ब्रिजनिफ्राय लानानै जेखिनि बाहाय 5 किल'मिटार 6 किल'मिटार बेबादि गोलाव मोनसे जोंनि नैबे थासारिया भुगिनानै दङ। दा बेखायनो बिनि सायाव जाहाथे जोंनि आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा थाबैनो खामानि मावनो हायोबा मोजां जागोन बेखौ नुहुरदों आरो थाबैनो बिनि सायाव जाहाथे नैबे वाटार रिसोर्स डिपार्टमेन्ट बिनिफ्राय नायबिजिर फैनानै जाहाथे बेखौ होबथानायनि जाहाथे बेबस्थाखौ लायो, रायजो राजानि थांनानै थानायनि सुबिदाया जाहाथे जायो, पार्मानेन्ट मोनसे सुबिदाया जायो। बेनिखायनो आङो सरकारनिसिम बेखिनि बाथ्राखौ आङो रायजोनो जानानै आं गुरैयै सरकारखौ खावलायहरनाय जाबाय। जों दिनै नुबाय थादों नैबे लावख्रिगुरिजोंल' नङा, जोंहा जोंनि 12 नं चिरांदुवार समस्टिनि सिङाव बै जोंहा थुक्राझार बुरिजाहार बे जायगायावबो जोंहा गोबां बेबायदि दैबानाजों खुरखा जानायखौ जों नुगासिनो दङ। गोबां बेबायदिनो न' बां धोन सम्पति गय खान्थाल थाइजौ बिनि सम्पतिया दिनै सिलिंखार जालांगासिनो दङ आरो बिनि सायावबो निस्सय जोंहा होबथानायनि बेबस्था जानांगोन जों बेखौ नुहुरदों। आरो बेराफारसे बे दैबानाजोंनो जोंहा बे खुंग्रिङावबो रुनिखाटायावबो गोबां बेबायदि हानि खुरखानाया सोलिगासिनो दङ। बेफोर गासैखौबो जुदि होबथानांगौबा सरकारनि अनसुंथाइ नांगोन आरो सरकारनि बेबस्थानि गेजेरजों बेखौ मावफुंनो हायोब्लासो बे पार्मानेन्ट मोनसे सलुसन जागोन आं बेखौ मिजिं खालामो। साननिफ्रायनो फुंनिफ्रायनो बिथां जोंहा रन्जित फेरेंगा सारा मदद होफैदों। जेरै 1 नं कुसुं दैसा 2 नं साम' दैसा 3 नं साम' दैसा 4 नं साम' दैसा आरो लालाय दैसा आरो ओरै खोलाहा खावथं बैग्रिगुरि आरो मार'फारा
आरो ओरै हफा बस्ति आरो ओरैहाय थारायबारि आरो दैसुमगुरि आवजारगुरि आरो ओरै हाथिदुरासिम नांलांगोन रानिखाथा लावथिसिम नांलांगोन बे दैया दा बेनि थाखायनो ओरै सानजाजों दानखे हरनो थाखाय जोङो बिथां फेरेंगा सारखौ खावलायबाय थादों दा बिथाङा मैयानिफ्रायनो JCB लानानै आरो ट्रेक्टर लानानै रायजो राजाखौ लानानै मावगासिनो दङ दा थांनानै थानो थाखाय राहा लामाखौ होगासिनो दं दा जोंखौ मदद होगासिनो दं आरो थांनानै थानो थाखाय मोजाङै खामानिखौ मावनानै होगासिनो दं बायसान्स जुदि ओरैजों बायलांथारोबा माबायदि खहा जागोन खहाया हा हुआ सेस जागोन आरो न' बां लुनाय दं बेबो सेस जागोन आरो जोङो बहा हादान मोनबावनो दा बेनोसै जोंना हाया दा बेखौनो प्रटेक्ट खालामनो हायोब्ला जोङो मोजां मोनगौमोन आरो नोंसिनि नुनायाव माबायदि थासारियाव दङ दा न'आ दैया लोमाखै खिन्थु हाया माइ गायखानायानो खालांजोबगोन आरो दंस' जालांजोबगोन जोंनि हाया सिगां बोसोरफ्राव बिदि जादोंमोन सिगां बोसोराव माने गोदोथाराव बेजों खामोन लामाया दा फबै फबनानै दा नै लामाखौ होसोफिनबाय आरो फुराना लामाखौ फुराना लामाखौ होसोफिनबाय दा बेखौ दानखे हरनो थाखाय खामानि मावगासिनो आरो औ दानखे हरनो थाखाय जोङो खामानि मावगासिनो दं हानाय बायदि मोनदों नामा हानाया हागोन ना हाया दैनि खोथा जाहैबाय हाजोनि दै दा बेखौ साहानिफ्रायनो एकदम बै हाब्रां गोजानिफ्रायनो सोनाबजों दानखेगासिनो दं दैयानो एकदम बोलो होगासिनो दं हाब्रां मोनबाय उननि समाव सरखारनियाव मा खावलायदों उननि समाव जेनेबा स्थायि बा पारमानेन्ट मोनसे माबानि थाखाय सलुसननि थाखाय आवगायाव सरखारनो माबायदि खावलायनो मा खालामनो गोसो आवगायाव सरकारा प्रटेक्टल' होदोंमोन अन्थाइ बर्डार होदोंमोन दा सेमोनथ' होनाय जायाखिसै ओरै जावनानैल' प्रटेक्ट खालामदोंमोन हबिजों बे जावनाय हाफोरजों थांबाय दा फरेस्टफोर बैजों लामा खोदोंमोन बे लामा खोनायजोंनो थांबाय दा बेजोंनो एकदम गरान लाथारबाय दाख्लै रायजोफोर फैनानै एसे दानखे फैनाय जादों नङाबा लोमसावहैजोबबायमोन गामिखौ पारमानेन्ट सलुसननि थाखाय माबायदि खामानि मावबा बे पारमानेन्ट बिदि थांनाय नङा बायदि खामानिया एकदम साहानिफ्राय मोनसे प्रटेक्ट खालामबाय थाबोयोब्ला मोजां जागोन आरो अन्थाइनि बल्डार जे होनानै बा बोरमा आथिं माथावरिफोरबायदि बिदि होयोबा सानजाजों दानखेगोन आरो दाथ' दैज्लां बोथोरावथ' हानाय बायदिखौ नुहुराखै मेसेङाव नङाबा हानाय नङा जेरै गोसो एरै थाङो आरो दैया माने भुटाननि दै देरबा जायगा जाखाया एकदम बेलोमजोबखायो मा खावलायगोन सोरखारखौ बिनि सायाव सोरखारनि जों खावलायनाया जाहैबाय माने मोजाङै दैखौ दानखेथारनो हायोब्ला मोजां मोनगौमोन आरो